ओरैबायदि सिम्पल ब्लान्डार मिस्टेक हिमन्त बिश्व शर्माया दिनै सुग्रि बाग्रि गोजां बोथोर बिनि सायाव आरो अखा हाना होबावबाय ओरैबायदि जादों जे अर जोंखानाय अरावहाय गिहि लुना होनाय बायदि गोनांफोरखौ लेन्डलेस खालामबाय व्हाट इज दिस रुल व्हाट इज दिस सिस्टेम अफ आसाम आयेन एक्ट Those who have the home already, you make them homeless. Those who have the land already, you make them landless. What is this stupid? And afterward, the government is going to give them PMY house. Gian mono onnai mono, bidana onnai dong nama jini. Perciba onnai gya. Da beno BJP-a eke reka nuzabai bitamana Boro tribal ni against. Dekayna anga last dong sebe Boro tribal. गावखौ नाफाम होननानै लाग्राया दिनै बिजेपिआव हाबैदों फंसेबो बाथ्रा बर'नि जानानै बुंथिनो हायाखै फंसेबो दिनै बिथांमोना बर'नि रैखाथिनि थाखाय बुंनो हायाखै होमबा मा लाब what is the meaning of making the movement what is the meaning of joining in a political party if at all you cannot say anything for your own people if you cannot take care of your own people where are they going to take care of the society how are you going to take care of your country this is illogic and meaningless and ethicless and without moral सजित दैमारिया दिनै बिजेपिनि दारुन सासे स्पिकार बिथांमोना हब्रा गिदिर बुंनो हागौ बे बेलायाव बिथाङा जेबो बुंनो हाया गिबिथारावनो आङो बड'लेण्ड नायगिरि गासै रायजो राजानिसिम एपिसिसिनि जानानै लोगोसे आंजों दंफायो बिटिआर ट्राइबेल सेलनि इनचार्ज जसेफ बसुमतारी आरो डिस्ट्रिक्ट कंग्रेसनि एक्टिभ वार्कार हाबिल आली शेख आङो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिदों बयखौबो खुलुमदों Actually, eviction. Entire concept of eviction itself is a wrong concept. सरकारिनि हायाव बेदखल भाबै थानाय मानसि मानिखौ होखारनांगौ होननायानो बे सरकारनि मोनसे गोरोन्थि नियम, गोरोन्थि नीति, गोरोन्थि आयेन। बे itself-नो मिस्टेक। जोंनि रायजो राजाफ्रा दाबो सांग्राङानो जायाखै। एक नाम्बाराव आं थांनाय बाराव बड'लेण्ड बुब्लियाव टक श'आवबो बेखौनो होनखादों जे बर'फ्रा हाग्रायाव थानो हानायनि मोन्थाय दङ ट्राइबेलफ्रा फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 नि मथे प्रमद बर' बिथाङा बेखौ लानानै दिल्लीयाव ट्राइपार्टाइट टकआवबो गोबां खेब सावरायबाय दिनैसिमबो जाया एबसुआव थानाय समावबो बिथाङा बेखौनो सावरायदोंमोन दिनैसिमबो जाया नामा बबेयाव दिनै बर'फ्रा बबे हाग्रा ओनसोलाव थादों बिनि रोड मेपआबो निश्चय एबसुनाव दंथारो थामहिनबा प्रमद बर'नाव दङ मैया दाखालिनिफ्रायसो बिथाङा एबसुखौ नागारनानै फैदों दा आं बेखौसो बुंनो लुबैदों बे इटसेल्फ एसे रं जोङो मा खालामनांगौ दिनैहाय दा नोङो नायदो गोरोन्थिया ओरैबायदि सिम्पल ब्लान्डार मिस्टेक हिमन्त बिश्व शर्माया दिनै सुग्रि बाग्रि गोजां बोथोर बिनि सायाव आरो अखा हाना होबावबाय ओरैबायदि जादों जे अर जोंखानाय अरावहाय गिहि लुना होनाय बायदि गोजांखानायाव ओरैबायदि बरफ लुना होबावबाय आरो बे बोथोराव मिथिखा हखा मानो इभिक्सन खालामनांगौ मानो जोंनि बे 45 नखर गोजों बर'फोरखौ आनैथानि खालामनांगौ बे खालामनाया गोरोन्थि जादों बे जोबोद माने बेआइनि जादों आं मोनसे खोथाखौ होनगोनसै मैया दाखालिसो नीति आयगनि बाजेट सेसननिफ्राय ओंखारनाय मथे गासै 28टा रायजोफोरनि मादाव आसामा 26 नाम्बार गरिबसिन रायजो आसामनि गाहायाव दङ 27 नाम्बाराव झारखन्ड आरो 28 नाम्बाराव बिहार 26, 27, 28 मोनथाम गोरिबसिन रायजोनि मादाव दिनै लासिंसिन बे आसामा हिमन्त बिश्व शर्मानि रायजो आसामा बिथाङा होनबाय थादों जे आसामा डेभेलप जाबाय माखौ लानानै डेभेलप जायो शिक्षानि बेफारावहाय आरो देहानि बेफार सावस्रिनि बेफारावहाय आरो अर्थनैतिक इक'नमिक्स रांखावरिनि बेफारावहाय बेफोर गासैबो दिनै गोग्लैबाय दा नायदो नोङो न' लुखानाय रायजो जाखानाय संसार जाखानाय बेफोरबायदि न'खौ सिफायनानै सरकारा आरो गोदान न' होफिननाय बेलाय बुरबक महम्मद बिन तुगलकनि जायाखै होमबा जाया होमबा गभर्नमेन्टआ न' होदोंना होआखै गरिबफोरनो न' गैजायिफोरनो होदोंना PMYनि न'आनोथ' बे गरिबफोरनो होनाय नों बे न' लुखानाय न'खौ सिफायबाय आरो PMYनिफ्राय देनां न' हैबाय बे मा जाखो बेलाय लुखाबाय बिथांमोनहा बेखौथ' सिफायनाङा आरो लेन्डलेसफोरनो हा गैजायिफोरनो दिनै हिमन्त बिश्व शर्मायाबो बुंदों हा होगोन लेन्डलेसफोरनो हा गैजायिफोरनो प्रमद बर' बिथाङाबो बिटिनिफ्राय बुंदों हा होगोन बिगानै नामजारि मियादि फाटा खालामनानै होगोन बेबोथ' हा गैयिफोरनो हा होनाय दा बिथांमोना बबे हाखौ होगोन दे जेराव दङ दिनै हा गैजायिफ्रा बे गासिबो सरकारनिनो हाजोब आरो बेखौनो नामजारि खालामनानै होनोसै बेनोथ' नङामोन होनबा आयेना दा एखे खोथा सिम्पल जेराव दङ बे गुवाहाटीनि नालाफारायाव दङ
ना बबाव दङ बे सरकारनि हा उनावहायबाबो बे हा गैजायैफोरखौ नोङो सरकारनि हायावसो दोनखागोनब्ला हा बे सरकारनि मानसिया रायजो राजाया नोंनिनो मानसि भारत हादरनि मानसि बिदेशि बांलादेशि नङाना बिथांमोनहा अब्ला मा जाखो बेलाय बुरबक महम्मद बिन तुगलकनि खामानि केपिटेल सोलायनाय न' सिफायनानै न' लुफिननाय मुद्रा सोलायनानै मुद्रा बानायफिननाय दा बेखायनो आं बुंनो लुबैदों बे इभिक्सन प्रसेसा रं प्रसेस भारतनि खान्थियाव बियो रं प्रसेस आसामनि हानि आयेन एगाव रं मोनसे नीति बियो बेखौ बोखारनांगौ सिंगापुरनिया मोनसे एग्जाम्पल सिंगापुरा माब्रै सिंगापुर दिनैनि जाखो बेनि लेसनखौ जोंनि आसामनि दैदेनगिरिफोरा सोलोंनांगौ दिनै प्रमद बिथाङा बे भिडिअखौ नायथों हिमन्त बिश्व शर्माया बे भिडिअखौ नायथों सिंगापुराबो मोनसे समाव हा गैजायै मोनसे गभर्नमेन्टसोमोन रायजो राजानि आखायावसोमोन बिथांमोना मा खालामबाय बै हा गोनां बिगोमाफोरनो बिल्डिं होबाय आरो बिथांमोननि हाखौ बिथांमोना आदाय खालामनानै लाबाय दा एखे बुस्थु दा जोंना मा लुखानाय न'खौसो सिफायनानै बे हा गोनां न' गोनांफोरखौ न' गैजायै ह'मलेस खालामबाय हा गोनांफोरखौ लेन्डलेस खालामबाय व्हाट इज दिस रुल व्हाट इज दिस सिस्टेम अफ आसाम आयेन एक्ट those who have the home already you make them homeless those who have the land already you make them a landless what is this stupid and after what the government is going to give them PMY house they had house already and you make them a homeless houseless they had land already and you are going to give them a land to the landless people what is this what is this system those who have land you make them a landless and afterward from the government you give them a land they're also government land only I don't understand where is the logic going I think we the people of Assam should be aware about we the people of Bodoland should be aware about before evicting somebody's house दा आं बेखायनो बुंनो लुबैदों दिनै जोंहा बिजेपियाव हाबनाय दारुन नेता दैदेनगिरि बिश्वजित दैमारिमोन बायदि बिथांमोना दङ रेवरेवा बिथांमोना दिनै प्रमद बर'आ दिनै बिजेपिजों एलायन्स हाग्रामा बिथाङा दिनै बिजेपिजों एलायन्स एसेबां बर' नेता पलिटिकेल पार्टी बिपिएफबो इउपिपिएलबो बिजेपिजों एलायन्स जाबाय गोबिन्द बसुमतारीमोन बायदि आन्दलनकारि बिथांमोना मा खालामखो मानो इभिक्सन खालामखो मा लाब जाखो होमबा बर'फ्रा आन्दलन खालामनानै बुहुमनि बर'फोर खौसे जा No Bodoland no rest होननायनि मिनिङा मा जाखो फालाय आं बुंनो लुबैदों बिथांमोना दिनै बिजेपिजों एलायन्स जानानै बेफोरबायदि बर'नि गामियाव बर'नि न'खौ बे सुग्रि बाग्रि गोजां बोथोराव इभिक्सन खालामनाया जोबोद गोरोन्थि मिस्टेक ए बिग ब्लान्डार दा बिथांमोना मा खालामनांगौ सोरबा गुवाहाटीनि स्टुडेन्ट इउनियनफोर फैसा खांलाबायदों मानो खांनो बबेनिफ्राय फैसा मोननांगौ जोंलाय गरिब जोब साख्रि बाख्रि इक'नमिक अर्थनितिया आसामा दिनै बिराद गाज्रि अबस्थायाव रावहाबो फैसा गैया गभर्नमेन्टआ होनांगौ गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टआ होनांगौ आसाम गभर्नमेन्टआ होनांगौ दा खोब दुखुनांथाव ओंखायनो आं सानदों रायजो राजाफ्रा एबार सांग्रां जानांगौ जोंना सांग्रां जानांगौ बेबायदि इभिक्सननि मानिया मा बेफोरखौ गुवार लेभेलाव फैनानै डिबेट खालामनांगौ व्हाट इज द पार्पास अफ इभिक्सन दिनै हिमन्त बिश्व शर्माया अके बे 45 न'खरखौ बिथाङा दिनै न' गैजायै खालामबाय दिनै हिमन्त बिश्व शर्मानि बिसिया मा खालामखो रिनिखि भुइयाया आरो बिथांनि फिसाला नन्दिला मा खालामखो मोनसे फार्म दङ बिथांमोना प्राइभेट आरबिएस प्राइभेट रियेल्टर होननाय बे मोनसे फार्मनि नामाव बिथांमोना 29 बिगा नयलेसा हाखौ सरकारनि हाखौ दिनै बेदखल खालामबाय बेखौ माने इभिक्ट खालामाखै बे न' गैजायै गरिब दुखुथिया बर' फिसाफोरखौ दिनै बिथांमोना खास्रि बिस्रि दाउसा मावरियाफोर बायदि बे प्लास्टिकजों थाहोनाया बेसेबां गिदिर अधोरोम जाखो बेलाय बेनो नामा बिथांनि बे सानिक्य गियानालाय बेनो नामा बिथांनि बे नङैनि पुर'हित एखे हम जयग' खालामनाया धोरोम खालामबा मा मोनो गियान मोनो अननाय मोनो बिथांनाव अननाय दङ नामा दिनै थोरसेबो अननाय गैया दा बेनो बिजेपिया एखे रोखा नुजाबाय बिथांमोना बर' ट्राइबेलनि एगेन्स्ट बेखायनो आङो लाजिदोंसो बे बर' ट्राइबेल गावखौ नाफाम होननानै लाग्राया दिनै बिजेपियाव हाबैदों फंसेबो बाथ्रा बर'नि जानानै बुंथिनो हायाखै फंसेबो दिनै बिथांमोना बर'नि रैखाथिनि थाखाय बुंनो हायाखै होमबा मा लाब What is the meaning of making the movement? What is the meaning of joining in a political party? If you cannot say anything for your own people, if you cannot take care of your own people, where are they going to take care of the society? How are you going to take care of your country? This is illogic and meaningless and ethicless and without moral. That's why I would like to condemn on the behalf of APCC today, Mr. Bishojit Deimari. What are you doing there? नोंथाङा मा खालामदों बिजेपियाव थांनानैलाय हा मानो फैयाखै खम्बल रानफैयाखै मानो होआखै न' नोंलाय आरो माजों होगोन न'खौ मालाय नोंलाय गभर्नमेन्टनि सम्पतिखौ धंस खालामनानै गभर्नमेन्टनि फैसाखौ बाहायफिननो सियाखै होनबा बे बुरबक हा कालिदासनि माने सल'मोनलाय दालाय बिजौआव थानानै गुदियाव दानग्रा बेनो जाहैबाय दिनैनि बिजेपि नि नेतृत्व बेनो जाहैबाय दिनैनि बर' दैदेनगिरि इउपिपिएलनि नेतृत्व
बेनो जाहैबाय दिनै बिश्वजित दैमारि दारुन नर्थ इस्टनि टाइगारनि नेतृत्व गुवाहाटियानो बर'फोरनिखा गुवाहाटिया गय बारिसोमोन गय हाथायसोमोन गय हाथायनिफ्राय गय बारि गोबां गय गोनांखाय दा दिनै बे गुवाहाटिनि गिदिर गिदिर बे मारुवारिफ्रा जेराव बिल्डिं लुदों गिदिर गिदिर माबा प्राइभेट फार्मफोर खालामदों बे गासिबो एसटि बर'फोरनि हाजोब दिनै बेफोरहा थाखा गोनां इनफ्लुयेन्सियेल मानसिफ्रा गावबागाव खालामनो हाबाय नाथाय जायहा थाखा गैया गरिब दुखुथिया बेखौसो दिनै होखारबाय बेनोथ' दिनै गभर्नमेन्टनि नियम बेनोथ' बिजेपिया जाहैबाय ओरैबायदि मोनसे गभर्नमेन्ट गुन्दागिरि दादागिरि गभर्नमेन्ट बिसिनाव रायजो राजानि गभर्नमेन्ट नङा बिसिना पार्टी गभर्नमेन्टसो पार्टी सेन्ट्रिक मोनसे पलिटिकल पार्टी बिजेपिया रायजो राजानि पार्टी नङा बिसिनाव रायजो राजाखौ माबोरै सासन खालामनांगौ बिनि मोन्थोरानो गैया नोङो दिनै कभिडनि नामाव गिलु बालु स्कुला बन्द जाबाय बहा जोङो मोजां इडुकेसन मोनगोन दिनै आसामा इडुकेसननि बेलायाव बेसेबां लासिंसि बिराद गाहाय 26 नाम्बाराव फैबाय आसामा दिनै अर्थनीति इकनमिकनि बेलायावहाय 26 नाम्बाराव फैबाय देहा सावस्रिनि बेलायावबो 26 नाम्बाराव फैबाय बहा सावस्रि मोनगोन दिनै बहा सावस्रि मोनगोन बहा देहा मोनगोन बहा इडुकेसन मोनगोन दिनै नैलाय दा बेनो फोरमान जे बिथाङा जेखि होना मानो जोंनि रायजो राजाफ्रा एसे सांग्रां जानाया मोजां 100 थाखा 200 थाखाजोंबो बायजायो जोंनि मानसिफ्रा मैया दाखालिनो नायदो नों गसाइगावनि बाय इलेक्सनावहाय आसामनि गासै मोनबा रायजोआव बाय इलेक्सन जानायावहाय मा नुदों गसाइगावआवनो बिथांमोना 50 कौटि Can you imagine 50 crore they have spent just for one constituency बे फैसाखौ बहानिफ्राय मोनखो दिनै आसामा बोरै डेभेलप जागोन बेफोरबायदि गासिबो फाना हिमन्त बिश्व शर्मानि फेमिलिनाव हारसिङैनो दंजोबो 19 बिगा हाया 19 न'खर बा 15 न'खरा बाय थांनानै थानो हायोमोन दिनै बे 15 न'खरनि हाखौ हारसिङैनो लाबाय बेबायदिनो गोबां दं खोमा दा बेखायनो बिजेपिनि खुनु डेभेलपमेन्टनि मोन्थोर देहा सावस्रियानो जाथों सोलोंथायानो जाथों बा इकनमिक अर्थनीतियानो जाथों बाय जेबो मिनिं गैया रायजोफोर बिथांमोना गुन्दागिरि थगायनानै जोंखौ जाबाय थादों नै गोदान एसअपि होदोंनो माबा टेक्स होआबा खाजोनाखौ टाइमलि होआबा 10,000 फाइन बेनोसै जेबो गैया फाइन लानाय टेक्स लाया बहा मोनगोन जोङो 10,000खौ जबरदस्ति गारिखौ सेनानै लांगोन जादों गेरेजाव था श'रुमाव था खुनु उपाय गैया दा बेफोरबायदि बेनो जाहैबाय बिजेपिनि नीति रायजो राजाफोर नोंथांमोना सांग्रां जा बिजेपिनाव रायजो राजाखौ खुंनायनि जेबो मोन्थोर गैया बिथांमोना मोनसे मिस्टेकेन गभर्नमेन्ट आई थिंक इट इज एक्सिडेन्टेल गभर्नमेन्ट दे नो हाउ टू विन बाय मीन्स अफ मानी बाट दे डोन्ट नो हाउ टू रुल किन्तु सासन खालामनो थाखाय मोनसे सिस्टेम थानांगोन बे सिस्टेमा बिथांमोनाव गैया बिथाङा इनिशिएटिभ मा लानो हानो आंनो गभर्नमेन्ट नांगौ पावार सेन्ट्रिक आं बेखायनो आगोलावबो बुंखादों एबसुनि लिमिटेशनखौ एसे आन्दाज खालामनाया मोजां बांद्राय जेब्लानाखि जोङो पलिटिक्सनि खोथा बुङो जोङो बे पलिटिक्सनि थाखाय गोबां कमप्रमाइज खालामनो गोनां जादों प्रमद बर' बिथाङा दिनै शिफ्ट जादों कमप्लिटलि हिमन्त बिश्व शर्मानि अननायावसो देरहायाखै सोर बेस्ट देरहादोंमोन हिमन्त बिश्व शर्मानि बुद्धि हिमन्त बिश्व शर्मानि सालाखि हिमन्त बिश्व शर्मानि फैसाजों बाइग्लुंनायावसो दिनै इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ जों जाखायामोन सिस्टेमानो गैया एखायनो हर्स ट्रेडिंसो जादों दा बेखौ नायोबा दिनै प्रमद बर'आ गावनि बोलो गावनि स्ट्रेटेजि गावनि डिप्ल'मेसि गावनि टेकनिकजों बिथाङा सरकार दायाखै बरंस बिथाङा अदेबानि बिथाङा हिमन्त बिश्व शर्मानि अननाय बिथांनि ग्रेस बिथांनि दया जोंसो बे गभर्नमेन्ट बानायदों बेखायनो बिथाङा दिनै प्रमद बर'आ गाव जेसेबांखि बुङा साना गावनि गोसो बायदि मावनो हाया फार्स्टथिं हिमन्त बिश्व शर्मायाबो बर'नि फारसे अननाय गैया अब्ला प्रमद बर' बिथाङा मा मावगोन हि इज हेल्पलेस आई एम भेरि सरि टु से मिस्टार प्रमद बर' यू आर ए हेल्पलेस मैन एक्चुअली बिटिसिनि बेलायावनो जा हाग्रामानि समनिफ्रायनो आरो दिनैबो इउपिपिएलआबो बेखौनो लेट खालामबाय थादों एक्चुअली जोंनि बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनहाबो हानि नियम नितिखौ गोबाङानो रोङामोन आरो प्रमद बर' बिथाङाबो दिनै बेखौनो खालामबाय थादों आं मा साजेसन होगोन दिनैहाय आंबो बाहाय एक्सपार्ट नङा जोंनि बर'फोरनि गेजेरावनो मोजां हानि सोमोन्दै गियान गोनां हानि जारिमिननि स्टाडि खालामनाय गोबां दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बिसोरजों कनफिडेन्सियेलि जिरायनानै बोरै लांनाया मोजां बेखौ खालामनाया मोजां नङाबा बेल' नङा बर'फ्रा लेन्डलेस गोजाजोब हा गैजायैजोबसोथ' जेसेबां थादों आग्रां बाग्रां बिथांमोननि हाया मियादि फाथा नङाथ' दा बेखायनो होनदों आं बे इलेक्शना मोनसे रोखोमनि बर'फोरनि थाखाय वार्निंल' इमिडियेटलि लिडारफ्रा फेरेंगा बिथाङा दाखालि बुंदों जे बिटिसिआ जेबो खालामाखै होननाया नंद्रायबो नङा नंगौबो
दा बेखायनो बिथांमोना अके नोंथांमोना मिथिबाय दिनै जे ओरैबायदि अबस्था बर'फ्रा हा थानानैबो हा गैजायै गोजा जोंनि हाया सरखारि गोजासो दा बेखायनो थाबैनो बिथांमोना मोनसे कमिटि जिरायनानै बा स्पेसियेल मोनसे कमिटि एरेक्ट खालामनानै बानायना होनानै बे हाखौ बोरै हाखौ होजायो दा बिनि फर्माखौ खालामा एक्चुअलि प्रमद ब्रह्मआ लेट जागोन नङाबा बे माबा जेखि फर्मुलाया लाया माने बे ओरैनो लेखायाव लिरनायल' जागोन प्रेक्टिकेल जानाय नङा कारण हानि खामानियानो गोबां खामानिफोरनि मादाव सबसे गुदु गाथासिन खामानि दा बेखायनो बे गोरलै नङा एक्सपार्टफोरनिफ्राय बिथांमोनहा जुदि बेखौ सोलोंनानै मावनायनि आदब खायदाखौ लायाबा I think they will be too late and will be only the sufferer again and again मोनसे जिनिसखौ जोङो दिनै सिन्था खालामनांगोन जे गिलु बालु बे 45 न'खरा दिनै न' दंजायोमोन न' गैजायै जाबाय हा दंजायोमोन हा गैजायै जाबाय भूमिपुत्र जायखौ बुंदों आमी भूमिपुत्र बर' সকলে भूमिपुत्र जंगल पाहार नदी सबते থাকিবা পারা অধিকারটো ভূমিপুত্ৰৰ হাতত থাকে আৰু এনেও এসটি বিলা ট্ৰাইবেল বিলা एक्चुअली फरेस्ट डुइलार्स एज पर 2006 एक मथे आं बेखायनो बुंनो सानदों दिनैहाय प्रमद बर'आ दिनै स्पेशलिस्ट बिनि बेलायाव जेबो बाथ्रा बुङाखै मानो why is he not speaking बर' रायजो राजाया मोनसे समाव प्रमद बर'नि खोथा बुंबानो गाबलायलायग्रा मा दिनैया बिथाङा बे सेन्टिमेन्ट गैया नामा मानो स्पेशलिस्ट जाखो बेहा बुंनोनो आवाजानो गैया मानो आं बेखायनो बुंनो सानदों बर' रायजो राजाफ्रा दिनैबो जोङो खौसेथि जानाया मोजां despite different political parties different agendas but we can come together for this cause खारन नंगौ जोंनि मोनथायखौ रावबो जासिना होफैया जोंनि मोनथायखौ जोङो बिनानै मोनाब्ला सेनानैबो लानांगोन दा बेखायनो गिलु बालु बे 45 मानि न'खर दंमोन गथ' गथाय ग्रें रायजो जादोंमोन हा हु आबाद मावनानै दा बिथांमोननो रिसेटल खालामनो थाखाय मोनसे गिदिरथार इमिडियेट राहा नांगौ बे राहाखौ जोंनि थाइसे थाइनै खांनायजों जोङो फोलोमनो हाया दा बेखायनो जों मा खालामनांगोन मोनफ्रोमबो एंगलनिफ्राय मोनफ्रोमबो बर' आफादफ्रा फैनांगोन आरो जोङो खुद्रिनांगोन आन्दोलन खालामगोन इमिडियेटलि as soon as possible within the month of February they should be resettled 45 homeless 45 landless Boro families Boro psa should be resheltered rehabilitated in government's land गभमेन्टनि हायावनो दंमोन बिथांमोना दिनै बिथांमोनखौ हा गैजायै खालामबाय आरो गभमेन्टआनो दिनै हा होफिनोबा बेसेबां मिनिथावना बाथ्रा जाखो बेखौनो जों ज' जेरावखि थाया मानो मोनफ्रोमबो आफादफोरा ज' फैनानै जोङो धरना होनाया आन्दोलन खालामनाया खोब गोनां आं बेखायनो बयनिसिमबो रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायनो सानदों नोंथांमोनहा थाबैनो बिनि थाखाय जों आन्दोलन खालामनांगोन आरो जोङो बांद्राय लाइ होयोब्ला जोंनि रैखागिरि रावबो गैया बिश्वजित दैमारिया दिनै बिजेपिनि दारुन सासे स्पिकार बिथांमोना हब्रा गिदिर बुंनो हागौ बे बेलायाव बिथाङा जेबो बुंनो हाया प्रमद बर'आबो दिनै खारदों ओरै खारलाय बिनि बेफाराव रावनोबो जेबो फंसे बाथ्रा बुङाखै मानो दा बेखायनो बिथांमोनाव नेनानै जेबो लाब गैया जों रायजो राजाफ्रानो ज' बेबायदिनो गोबां आफाद आइजोफोरनि आफाद दङ जोंहा बिदिनो गोबां माने राजखान्थि नङै आफादफोर दङ बिथांमोना आवगायबोनांगोन आरो जोंबो जोंनि एंगेलाव जाहाय बुंबाय थागोन आं दिनै बुंनाय बायदि दा बेबायदिनो जोङो गभर्नमेन्टखौ जुदि खुद्रियाब्ला जे बिथांमोननि न'आव थाफिननाय हा मोनफिननायनि राहाखौ थाब खालामना होआबा आन्दोलना सारा बड'लेण्डआवनो सारा आसामावनो जंगि आन्दोलन जागोन होननानै जोङो गभर्नमेन्टखौ हुमखि होनांगोन नङाब्ला बेहाय जेबो जानाय नङा आरो लाइ मोनोबा लाफाखायो थेंक इउ मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव एमए पास जानाय जानो नांगोन मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव एमएससी पास जानाय जानो नांगोन बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट बिएड गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन जानबुं नाम्बार 8638992811